हेलो फ्रेंड्स बरायबाय mybodotech चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो जबनि नटिफिकेशन फोसावनो लानाय जादों। लोगोफोर नोंथांमोनहा बीटीसी जबनि माखासे गोबांथार आफसुस जानानै थानाय गोबांथार दङ आरो नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड बा आसाम गभर्नमेन्टनि आन्डाराव गोदान जब बे नटिफिकेशननि गेजेरजों जों मोनथिनानै मोनगोन। बेनो जाबाय DHS नि आन्डाराव आरोना जोङो मोननो हागोन। बेहाय गासै मोनथामथा पोस्ट आरोना मोनथाम पोस्ट दं। बेवहाय हेल्थ एडुकेटर दङ, जुनियर एसिस्टेन्ट दङ एबा एकाउन्ट एसिस्टेन्ट काम LDA, बेनिफ्राय बेसिक हेल्थ वार्कार आरोना बेहाय मोनथाम पोस्टआव जोङो बे नटिफिकेशनखौ मोननो हानाय जादों। बेनिफ्राय जोङो नायगोन जोङो बेवहाय बिनि उदायथि एबा क्राइटेरिया, बिनिफ्राय क्वालिफिकेशन आरो बिनि अनलाइन एप्लाइआ माब्ला जागोन आरो माब्ला जोबहैगोन एबा लास्ट डेट जागोन बिनि सोमोन्दैबो जों बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो जों मिथिनानै मोनगोन। बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांनिसिम फिसा रिक्वेस्ट खालामो, नोंथाङा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, हाजासे शेयार खालाम, जाहाथे नोंथाङाबो गुबुनखौ मदद होनो हानाय बायदि। बेनिफ्राय गिबियावनो जोङो बे नटिफिकेशनखौ जों नायनानै नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला कमेन्ट खालाम आरो हाजासे शेयार खालाम। जेराव बीटीसीनि माखासे जबफोरखौ जोङो आफसुस थाबाय आरोना खायसे खायसे गोबाङानो आफसुस थाबाय। जोङो बेनि माखासे रिजाल्टसफोरखौ जों मोनाखिसै नालाय गोबांथार थादों। बेनि थाखायनो जोंथ' बीटीसीआव बेखौ जों मोनस्लाबला, बुंनो हाला जोङो सरकार दायाबा बेखौ लाफिननो हागोन ना हाया जों बेखौ बुंनो हाला, एबा गभर्नमेन्टआ सोलायोब्लाथ' बेफोरखौ जों बुंनो हाखालानोसै। बेनिखायनो जोङो नैबे आसाम गभर्नमेन्टनि जबखौ जोङो गोसो होफिननो हागोन। नोंथांमोनहा फैबानो जाबाय नैबे नटिफिकेशनखौ मोजाङै नायनो। गिबियावनो जोङो नायनोसै आरोना बेनि भेकेन्सिस केटेगरि वाइसआव जोङो माबायदि दङ। बेनिफ्राय दङ जोङो फार्स्टआव हेल्थ एडुकेटराव 78 आरो टटेल, बेनिफ्राय 40आ UAR आव दङ। बेनिफ्राय SC ST आव जोंहा 8 जन दङ आरोना। बेनिफ्राय ST हिल्सनि बियो बेवहाय 7 दङ। बेनिफ्राय नोंथाङा जुदि मार्कखौ गोजौ लांनो हायोबा UAR आवबो नोंथाङा बेहाय सेलेक्ट जागोन आरोना, 40 दङ। 2 नाम्बाराव दङ जुनियर एसिस्टेन्ट एबा एकाउन्ट एसिस्टेन्ट काम LDA, बेनि भेकेन्सिसआ टटेल 72। बेनिफ्राय 36आ UAR आव दङ। बेनिफ्राय जोंहा ST हिसाबै बेवहाय 7 जन आरोना 7, ओमफ्राय SC आ 6 जन दङ। बेनिफ्राय जोङो हिल्सआव बेहायबो 7 दङ। बेनिफ्राय बेसिक हेल्थ वार्कार नैबेहाय नोंथांमोना नायदों टटेल 41। बेनिफ्राय UAR आव 21, जोंहा SC आव 3, ST आव 7ल' आरोना बेहायबो। बेफोरबायदि जोङो भेकेन्सिसखौ बेहाय मोननो हादों। बेयो जाहैबाय मोनसे नन टेक्निकेल ग्रेड 3, बेयो मोनसे पस्टआव आरोना ग्रेड 3नि मोनसे पस्टआव बियो। बेनि अनलाइन प्रसेसआ नैबे सेप्तेम्बर दाननि 2025 नि सेप्तेम्बर दाननि 12 थारिखनिफ्राय बेयो अनलाइन खालामनो हाजेननाय जागोन। बेनिफ्राय नोंथांमोनहा नुनो मोनदों बेहाय 21 सेप्तेम्बर खालि बियो मोनाबिलि हर गेजेराव बियो क्लस जागोन आरो बन्द जागोन, लास्ट डेट जागोन। नोंथांमोना बेखौ गाव गावनि मबाइलनि गेजेरजोंबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो आरो, नाथाय गोरोन्थि जायाजासे नोंथांमोना खालामनो थाखाय खाथिनि दखान एबा कम्पिउटार दखानफोराव बा CSC कमन सार्भिस सेन्टारफोराव नोंथांमोन थांनानै एप्लाइ खालामोबा नोंथांनि जेबो प्रब्लेम जानाय नङा। सिगांनि समफोराव जोङो मबाइलनि गेजेरजोंनो एप्लाइबो खालामनो हानाय जादोंमोन। नोंथांमोना जास्ट ट्राइबो खालामफिननो हागोन जोङो बेनि अफिसियेल साइटआव थांनानै आरोना। बेनि अफिसियेल साइटआ जाहैबाय मा होनो DHS आरोना, DHS.assam. बेवहाय assam.gov.in आरोना, बेवहाय आं लिरफुंजोबासै। बेनि सेलारिखौ जों नायोब्ला 14,000 निफ्राय जागायनानै आरोना 70,000 सेलारिया जोबोद मोजाङानो। बेनिफ्राय ग्रेड पेफोर दं आरोना 7,600 बेफोरबायदि आलदा पस्टआव आलदा बेनि ग्रेड पेआ जानानै फैगोन आरो। जोङो मोनसे नायनो थालांबावदोंमोन, गोजौआव मोनसे दङ मा होनो PWBD नि बिथांमोननिबो माखासे पस्टफोर भेकेन्सिसफोरा दंखायो आरोना, बिथांमोनाबो बेखौ एप्लाइ खालामनो हानाय जागोन। बेनिफ्राय जोङो बेनि क्वालिफिकेशनखौ जों नायनोसै आरोना। क्राइटेरिया क्वालिफिकेशन हिसाबै जोङो हेल्थ एडुकेटराव दङ बेसेबां जानांगौनो क्वालिफिकेशना, ग्रेजुवेट जानांगोन एनि डिसिप्लिन। बेनिफ्राय नोंथांमोना मा खालामनांगोन बेवहाय 6 मान्थनि नोंथांमोना कम्पिउटार डिप्ल'मा एबा सार्टिफिकेट थानांगोन, नोंथांमोना रोंनाय जानो नांगोन आरोना। बेनिफ्राय जुनियर एसिस्टेन्ट 1, बेनिफ्राय एकाउन्ट एसिस्टेन्ट काम LDA, बे मोनसेयानो जेनेबा हमनानै ला बेवहायबो बे सेम इडुकेसनेल क्वालिफिकेशनानो बेनो सेमानोना, ग्रेजुवेट इन एनि डिसिप्लिन। बेनिफ्राय 6 मान्थनि नोंथाङा कम्पिउटार डिप्ल'मा थानो नांगोन आरोना बेहायबो। 3 नाम्बाराव दङ जों बेसिक हेल्थ वार्कार, बेवहायबो जों सेम टु सेम आरोना, बे एखे क्वालिफिकेशनानो जोङो जानो नांगोन आरो नोंथांमोना जब
मावनायाबो जुदि एप्लाइ खालामनोब्ला नो अबजेक्सन सार्टिफिकेट नोंथांमोना लानो नांगोन आरोना बेनि गेजेरजोंसो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हानाय जागोन। बेनिफ्राय बेवहाय मेनसन खालामजानाय SC ST P STH बेवहाय थानाय केटेगरिफोरा जोङो कास्ट सार्टिफिकेट नांगोन आरो बिनिफ्राय क्राइटेरिया हिसाबै जोंहा एक्सचेन्ज कार्डखौबो नांथारगोन आरोना नोंथांमोना भेलिड एक्सचेन्ज कार्ड नोंथांमोना जुदि रिनिउवेल खालामाखैबा खालामनानै लाग्रोखांनायनि उनाव बानायनानै बेखौ एप्लाइ खालामनो हानाय जागोन आरो नोंथांमोना जुदि भेलिडिटिया जुदि गैलाब्ला आरोना रिनिउ खालामनानै लानांगौ। दानिया बेवहाय एज लिमिटखौ जों नायनोसै गाहायाव आरोना एज लिमिटआ जोङो केटेगरि वाइसआव जोंनि एज लिमिटआ जुदा जुदा जानानै फैगोन। बेनिफ्राय जोंहा SC ST फोरखौसो जों नायनोसै आरोना बेवहाय ST फोरा जों SC ST आ मिनिमाम खमावनो 18 इयार्स जानांगोन आरोना खमावनो बेनिफ्राय जोङो 40 इयार्ससिम मोनो बेहाय प्लास 5 इयार्स जोंहा SC ST हिसाबै जोंहा रेहाय दं आरोना बेवहाय जोंहा 45 एजसिम जोङो बेखौ एप्लाइ खालामनो हानाय जागोन। बेवहाय मेनसन खालामदों नोंथाङा नोंथांनि एजखौ 2025 नि जानुवारि 1 थारिखखौ लानानै दिहुननो नांगोन आरो बेनिफ्राय जों ST हिसाबै प्लास 5 इयार्सखौ जों मोनदेरगोन बेवहायनो जोङो 45 इयार्ससिम बेखौ एप्लाइ खालामनो हानाय जागोन आरो बेनिफ्राय मोजां खोथा बेवहाय एप्लिकेसन फिस नाङा आरोना जोंनि ST आनो जा SC आनो जा बेवहाय एप्लिकेसन फिस होनो नाङा। दानिया जोङो बेनि एज लिमिटफोरखौ जों नायखांबाय एप्लिकेसन फिसखौ जों नायबाय बेवहाय एप्लिकेसन फिस नाङा। बेनिफ्राय जोङो नैबे 4 नाम्बाराव दङना सिलेक्सन प्रसेस जों एप्लिकेसन फिस नाङा नालाय गाहायाव जोङो फैदो सिलेक्सन प्रसेसआव जोङो नायनोसै बेवहाय सिलेक्सन प्रसेस हिसाबै जोङो नैबे अफिसियेल साइटआव उनावहाय जों नटिफिकेसन मोननो हानाय जागोन आरोना बेवहाय दङ होखानाय दङ जोंहा अफिसियेल साइट जोङो बेवहाय भिजिट खालामनानै नायनो नांगोन आरो एडमिटखौबो जोङो बे वेबसाइटनि सिङाव हाबनानैनो जोङो मोननो हानाय जागोन। अब्ला जों जेब्ला 12 थारिख जायो जों सेप्तेम्बरनि 12 थारिख जायो अब्ला जों बे अफिसियेल साइटआव खनसे भिजिट खालामनानै नायनांगोन आरो जोङो मा नांगौ एप्लाइआव मा नांगौ बिनिफ्राय जोङो पासपर्ट फट' एबा जोङो सिगनेचार जोङो आपल'ड खालामनांगौ ना बिनि माखासे फाइल साइजफोरखौ जोङो बे अफिसियेल साइटनि सिङाव हाबनानैनो एबा जोङो जेब्लानाखि एप्लाइनि अपेन खालामो पर्टेला गेवो अब्ला जोङो बेवहाय जों चेक खालामनानै नायनांगोन आरोना बेवहाय जों मा डकुमेन्टसफोर नांगोन एप्लाइ खालामनायाव बेफोरखौबो जों बेवहाय नायनांगोन। बेयो जाबाय मोनसे सर्ट नटिस आरोना बेयो एडभान्स मोनसे नटिस फोसावनाय गुसुङै जोङो बिनि सार्कुलारखौ आबुङै मोनबावनो हानाय जागोन बे अफिसियेल साइटनि सिङाव। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों बेनि डिटेल्स जोङो एसेब्लाबो मिथिनानै मोनबाय आरो नोंथाङा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालाम हाजासे जों अब्ला लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन।